खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जानि मोनसे गिदिर खहा 17 बोसोर बीपीएफ राजखान्थि हान्जायावनो बिथांमोना दङमोन थामहिनबा बीपीएफ राजखान्थि हान्जाजोंनो बिथांमोना गोख्रोङै खामानि मावदोंमोन बेनि उनाव 4 बोसोर थामहिनबा यूपीपीएल राजखान्थि हान्जाया जेब्ला पावाराव फैदों बे पावाराव फैनायनि उनाव 4 बोसोर आरोबाव बिथांमोना बीपीएफ राजखान्थि हान्जाजोंनो थानानै खामानि मावदोंमोन आरो नाथाय बे समाव बिथांमोना गोलाव 21 बोसोर बीपीएफ राजखान्थि हान्जायाव थानानै खामानि मावनानै बे समाव यूपीपीएल राजखान्थि हान्जानि थांनाय 4 बोसोर बिथांमोना नायदों जे यूपीपीएल राजखान्थि हान्जाया माबायदि खामानि मावदों बिथांमोननि जौगासारनायनि खामानि मावनाय आरो बे समाव बे ओनसोलनि थाखाय आरो बिटिआर हालामनि थाखाय गोजोन आरो खौसेथिनि थाखाय खामानि मावनायखौ मोजां मोननानै बिथांमोना बे समाव यूपीपीएल राजखान्थि हान्जायाव जगदान जाबाय थारैनो मख'नांगोन गोलाव 21 बोसोर बिथांमोना बीपीएफ राजखान्थि हान्जानि जानानै खामानि मावदोंमोन आरो दा बे समाव गामिसेयैनो बीपीएफ नागारनानै यूपीपीएल राजखान्थि हान्जायाव जगदान जादों आरो बे जाथाया गुबुन जायगायाव जायाखै बे जाथाया जादों 14 नं चिरां दुवारनि सिङाव थानाय देवस्री भिसिडिसिनि सिङाव थानाय बर्मनपारा नेपाली बस्तियाव बर्मनपारा नेपाली बस्तिनि गासै गामिनि सुबुंफोरानो बे समाव बीपीएफ नागारनानै यूपीपीएल राजखान्थि हान्जायाव जगदान जादों मख'नांगोन जे बे समाव बिथांमोना गोलाव 21 बोसोर बीपीएफ राजखान्थि हान्जाजों दङमोन आरो बेनि उनाव बे समाव बिथांमोना बीपीएफ नागारनानै यूपीपीएल राजखान्थि हान्जायाव जगदान जादों प्रमोद बर'नि सोरबिथिं गासिबाबो जौगाथायनि थाखाय खामानि मावनाय गोजोननि थाखाय खामानि मावनाय आरो बेखौ नोजोर बोनानै बे समाव यूपीपीएल राजखान्थि हान्जायाव जगदान जादों आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिथांमोननि गामिसेयैनो जगदान जादों होननानै फोरमायथिदों गामिनि सुबुङा मख'नांगोन जे मैयानि सानाव बीटीसीनि बारग' डिपुटि चिफ बिथां खाम्फा बरगयारिनि नुजाथिनायाव बे समाव रायजोआ बा रायजोनि गामिसेयैनो बर्मनपारा नेपाली बस्तिनि गामिसेयैनो सुबुंफोरा बे समाव यूपीपीएल राजखान्थि हान्जायाव जगदान जादों बीपीएफ राजखान्थि हान्जाखौ नागारनानै बे समाव यूपीपीएल राजखान्थि हान्जायाव जगदान जानायखौ नुनो मोन्दों दानिया फैदो बिथां जगदान जानानै बिथाङा आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि আমি এই সমাজখন যিখিনি আজিকালি যোগদান কৰা হৈছিল সেইটো আমি আগৰ পৰা 17 বছৰলৈকে বিপিএফতে আছিলোঁ তাৰপিছতো আমি 4 বছৰ আকৌ বিপিএফতে আছিলোঁ আমি ইউপিপিএলক কিন্তু সাপোৰ্ট কৰা নাছিলোঁ কিন্তু 4 বছৰ চাই কিনি ইউপিপিএলৰ যিকোনো কৰ্ম হৈছিল সেইটো সম্পূৰ্ণ ভাল পাই কিনি আজি আমাৰ এই ইউপিপিএল দলত যোগদান কৰিলোঁ কয়জন যোগদান হৈছে আজি মোটামুটি আমাৰ গাঁৱৰ পৰা মোটামুটি 60 জন সবেই আহিছে আমাৰ মহিলা পুৰুষে বিপিএফ বৰ্তমান মানে আমাৰ গাঁৱত নীল বিপিএফ এটাও নাই মানে বিপিএফৰ কাম কাজ কৰ্মটো ভাল পাই কিনি আমি বিপিএলত যোগদান কৰিলোঁ गोजोनथाव खौरां माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि र'डजों थांग्रा वार्ड नं 4आव माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव डे केयार नार्सारि एलकेजि इउकेजिनि थाखाय मुं थिसननाया सोलिगासिनो दं बे माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय गोबां सुबिदाफोरबो दं अब्ला नोंथाङा माखौथो नायबाय थाखो नैबे माइ सथा स्कुलाव नोंथाङा नोंथांनि उन्दै गथ'साफोरखौ मुं थिसननो थाखाय साखाफारा जादो
माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव नोंथाङा थोंजोङै खौरां लानो थाखाय 8099887781 नङाब्ला 9531281982 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।